खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे आरो आंनि इउट्युब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरनाय जाबाय लोगोफोर। गोबाव जाबायमोन लोगोफोर इउट्युबाव नुयैया आरो फेसबुकआवबो गैया, मानो होनबा बयहाबो मोनफा मोनफा पार्सनेल खामानि थायो नालाय, बिनि थाखायनो माने फेसबुक इउट्युबावबो होनो हाया। मा खालामनो, बेजोंबो थाद्रायबाबो जाया नालाय, गुबुन खामानिबो मावनो गोनां जायो। बेखायनो दिनैनि गोदान भिडिअ आरो ब्लगखौ नोंथांमोना नायलां। आङो मथा मथि जोंनि गामिनिफ्राय माने सानसानिसिम खालामलांगोन आरो गाइस। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आं दा बाजै हटेलाव थांगोन गाइस। बे हटेलाव आं एसे भिडिअ खालामहैगोन आरो गाइस। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलां। थ' गाइस नै दा आं बास गाखोनो नागिरदों गाइस। लालमाटि पपुलार मार्केटावनो दङ। दा आं बास गाखोनानै माने सानसारि बाजै हटेलाव थांगोन आरो गाइस। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था। थ' आं दा फाइनेलि मोनहैयोब्ला भिडिअखौ खालामसिगोन आरो गाइस। गाइस आं गारि गाखोनो नागिरदों। नोंथांमोना मेन रड सेराव मोनफैबाय आङो। बासजोंसो थांगोन नालाय, बास फैगासिनो। ओरैबो बासजों थांगोन आरो गाइस। नै मेन रड सेराव दं आङो नै दा। ओरैबायदि गारि नेसनेल हाइवे ओरै थांगोन आरो सानसारि गुवाहाटि सिटि लामाखौनो बारनो हाला। स' गाइस होनबा नोंथांमोना नायलांबाय था। आं भिडिअखौ दा गारि गाखोखांनानै बानायसिगोन गाइस। गारिया फैथ'वाखै, फैगासिनो, दसे नेनोसै आरो। जोङो बिराद गोजान जायगायाव थांनो नागिरदों गाइस। दा नुगोन जों बहा थांनो नागिरदों। दा अभार ब्रिज मोनसिगोन नै ब्रह्मपुत्र दालां आरो बासावसो नै आलि बे बाहागि जायगायाव दं। बाजै हटेलाव थांनो नागिरदों जोङो। खाना जाहैगोन जोङो क'क्राझारनि बाजै हटेलाव। बाहायनानै ओंखाम जानो नागिरदोंलै। गारियाव गाखोहरल' गाइस, गाज्रि मोननाङा। होनबा बासावसो दं नालाय आखाइया मावो। दा ब्रह्मपुत्र दालां सायाव दङ जोङो गाइस। नोंथांमोना नायलांबाय था। फाइनेलि जों दा बाहागिजों आंजों सानसारि बाजै हटेलाव मोनफैबाय गाइस। दसे रेस्ट लादों जोङो नै बिफां सिङाव। मानो होनोब्ला सिङावबो हाबहैगोन जोङो। गरम नालाय जों दा आइटेमफोरखौ मा मा मोनो आइटेमफोरखौ जोङो सोंहैनाय जागोन। सिङाव सोंनानै लागोन आरो। जों दा बाहेरायाव दङ नालाय, जों दा दसे रेस्ट लादों। नोंथांमोनाबो जेनेबा गुवाहाटिफोर फैयोबा बे सानसारि बाजै हटेल नियार आर्मि केम्प, बेवहाय नोंथांमोना रेस्ट लानानै ओंखाम जानो हागोन। आइटेमा बिराद मोजां मोजां मोनो होननाय खोनादों जोङो। दा सिङाव हाबनानै जों सोंनाय जागोन आइटेमफोरखौ मा मा मोनो। जों दा सोंगोन आरो दसेनि उनाव। नै दा बिराद गरमनि थाखाय जों दा रेस्ट लादों आरो बेयाव गाइस। बे हटेलखौ नोंथांमोना नुगोन। नै दा सानसाराव निउ हटेल, क'क्राझारनिफ्रायनो फैनाय आरो बे हटेला बाजै हटेल, नाम्बार 1 बाजै हटेल आरो बिथांनिया। ओंखायनो जों दा बेवहाय दसे रेस्ट लादों। बिनि उनाव जों सिङाव हाबलांगोन आरो गाइस। जाहैबाय बाजै हटेल आरो बेनो दा मोजां बानायदों आरो गोजौआवबो गाहायावबो आरो सिङाव जाग्रा आरो। जों दा सिङाव हाबहैगोन दा नै एखेबारे मेन लामा सेरावनो आरो। नै ओरै थांबाय बरपेटा, ओरै थांबाय गुवाहाटि आरो। फारसेथिं आर्मि केम्प दङ बैथिंजाय, आर्मि केम्प सेराव आरो गाइस। दा सिङाव हाबनानै खोन्थागोन मा मा आइटेम दङ। अनारफोरनाव सोंनानै जों खोन्थागोन आरो। जाहैबाय रिसिपसन आरो बेयाव फुराना हटेला। ओंखाम जाखांनानै माने जाग्रा आरो। बहुद आइटेम दङ नै। ओरै मोनसे रायलायग्रोजोबगोन आरो। ओरै आरो आइटेमफ्रा नै बाजै हटेलनि आइटेमफोर दं आरो। बेयाव मा जागोन मा लोंगोन गासिबो दंजोबो आरो गासिबो। मोनसे मावग्राफोर आरो गासिबो। बेयाव हाबजाया नामा? हाबजायाना? गासिबो स्टाफनि मानसिफोर आरो, खामानि मावग्राफोर गोजा आरो। बेनिफ्राय माने पार्सेलखौ अर्डार होबाथाय बेयाव लांनाय जायो आरो। माखासे
आइटेमाथ' जेनेरेल जाजोब्बाय जेनेबा अमा बोरमा दाउ ना हांसो ओमफ्राय साम'फोरबो होनाय जायो साम' एम्फौ दाउ बिखा फ्राय ओमफ्राय नारजि अमा सिबिंजों अमा बेफोरखौ स्पेसियेल संनाय जायो। सिगां एसे आगोलाव दंमोन नामा हटेला? सिगांनिफ्राय नाम्बार 1नि ओरै नेक्स्ट बिलियाव एसे आगोलाव दंमोन ना एसे दा दावखोबोबावबाय। एसे दावखोबाय माने पार्किंबो गैयामोन नालाय उसुबिदामोन एसे। दाथ' जायगाफ्रा बिराद मोजां जाबाय। दा पार्किंआव एभेलेबल जायगाफ्रा बिराद गुवार जाबाय दा। मोजां। दा मानसिया ओरैनो माबायदि जायो? खोन्थाना होदो लोकेसना जाहैबाय नैबे माबा मा होनो सानसारियानो गोलैयो ओमफ्राय भाखाजान होनो आरो बे जायगाखौ। भाखाजान भाखाजान सानसारि आरो आदसा आर्मि केम्पनि अपोजिट दाथ' जोबोद मानसि जायो दा बेयाव जेसेबां जायोमोन बिनि 4-5 गुननि बारा बेयाव जाबाय आरो बे हटेलाव आरो ओरैनोथ' क'क्राझाराव ना अरिजिनेला मेना जन्मभूमिया क'क्राझार दा बेयाव माने बाजै हटेल नाम्बार 1 हटेल खाथार आरो बेबो ना नाम्बार 1 जोंना नाम्बार 1 ओरैनो नाम्बार 1 देनायफ्रा गासिबो दुब्लिकेट नङा नङा 1 नम्बर हटेलखा आरो नोंथांमोननिया क'क्राझारनिफ्रायसो क'क्राझारनिया अबेबा दंबावो दा 6 माइल होननाय दंबावो होननाय 6 माइला फुरानासिन गुवाहाटियाव ओमफ्राय आइएसबिटियाव दङ ठीक আছে नैबे 3 नाम्बाराव खुलिनाय जाबाय आरो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम हा थेंक इउ बाजै जोबोद गोजोननाय थाबाय आं दसे ब्लग भिडिअ बानायबाय गाइस मानो होनोब्ला बाजै हटेलाव बहुद गोबाव जाबायमोन फैया ओंखायनो बेयाव फैनानै एसे भिडिअ खालामफैबाय गाइस नोंथांमोनहा अननानै बयबो नायदो आरो बेयाव फैनानै बयबो रेस्ट लालांनाय समाव जालांनो दाबावनै जोबोद मोजां पार्किं एरिया मोजां आरो ओरैबो पार्किं नै जोबोद गिदिर बै मोनसेयाबो आरो ओरै टयलेट फारसेनिफ्राय माने बिराद मोजां आरो नैबे एरियाया बिराद गुवार जायगाखा आरो बेवहाय माने फैनानै नोंथांमोना जालांदो मोजां रानबाय नै मैस्था मुरिगुन्द्रा बाथोन नै ओंखाम नारजि पापर फारसेनिफ्राय दै मोनसे होबाय आरो ओंखाम जालांसै बाजै हटेलाव फार्स्ट टाइम बागिजों आंजों बिराद मानसि जायो आरो गाइसनि ओंखाम जाबाय आरो जों स' फाइनेलि जों दा बाजै हटेलनिफ्राय थांफिनसिगोन गाइस मानो होनोब्ला जों मोनसे खामानियावसो फैदोंमोन बेयाव ओंखामबो जानाय जाबाय ओमफ्राय बाहागि जों उनाव बेकग्राउन्डआवथ' नुखादों बाहागिया गसंनानै दङ जों दा बाजै हटेलनिफ्राय माने जों दा थांफिनसिगोन आरो गाइस जों दा गुवाहाटि थांफिनसिगोन जों जाखांबाय बयबो जाबाय नै गोजा जालायथारबाय ओंखायनो बयबो जानाय लोंनाय खायद'फ्रा मोजां बाजै हटेलाव क'क्राझारनिसो नालाय मालिकफ्राबो आरो क'क्राझारनिफ्राय फैनानै दालाय फैनाय नैबे बाजै हटेल आरो सानसारियाव दङ नै ओरैजाय आर्मि केम्प दङ ओरै लामा बारनानै ओमफ्राय जोंनि मेन रड नैबे मेन रड सेरावनो आरो बाजै हटेल बयबो जाफैबाय बयबो फैबा बुजिगोन बोथिसे ओंखाम जालांबा बुजिगोन बाजै हटेलनि खायद' बेसेबां गोथाव बेसेबां मोजां नोंथांमोना बुजिलांगोन स' होनबा दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर मानो होनबा जों दा थांफिनसिगोन गुवाहाटि स' होनबा थेंक इउ बाय बाय